खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 13 भाद्र एबा 30 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा सोलोंथायारि आरो बिजिरसंनाय हाबायाव जाफुंसार जागोन। मेलेमारि हाबायाव बाहागो लानाया बांगोन। दिनै नोंथाङा समाजारि हाबायाव सांग्राङै बाहागो लागोन। नखरनि सोद्रोमाफोरनि सावस्रिनि फारसे गोसो हो। आय बांनायनि गोदान फुंखाफोर नागिरनो मोजां सान। वृषभ राशि। दिनै बांद्राय खरसानि थाखाय गोसोआव जेंना सोमजिनो हागौ। गावनि बाजेटनि सायाव गोसो हो। नोंथाङा गोदान मावथांखिफोर खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरजों बन्दनि सानथांखि लानो हायो। मिथुन राशि। दिनै राङारि आयदाफोराव जोबोद सांग्रां जानायनि गोनांथि दं। सोलोजों रां बाहाय। हाखु-दाखुयै जायखिजाया बेसाद बायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नखर एबा लोगोफोरजों बबेयावबा थांनो सानथांखि लानो हायो। कर्क राशि। दिनैनि साना मोजां जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन, नाथाय मिथिनो मोनै गिनायजों गोसोआ गोजोन गैयै जालांगोन। गोसोआरि जेंना नुजाथिगोन। सम्पथि एबा गारि बायनाया जाथावना। सिंह राशि। जिउ राहायारि जिउआव दावगानायनि थाखाय गोदान खाबुफोर फैगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय रां लानानै नांलायनायनिफ्राय उदां जागोन। गोदान सम्पथि बानायनायनि खाबु थागोन। नोंथाङा गोदान जेंनाफोरखौ सामलायनो थाखाय फोथायथि थागोन। कन्या राशि। जिउ राहायारि जिउआव दावगानायनि गोबां खाबुफोर थागोन। रांनि बेलायाव जोबोद सांग्रां जा। सोलोजों रां थिसन। बेयो इयुनाव मोजां फिथाय होगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों सानस्रियारि गोरोबलायैया जाथावना। सोलोंथायारि हाबायाव नोंथाङा मोजां फिथाय मोनगोन। तुला राशि। दिनै मावख'आव नोंथांनि दिन्थिफुंनाया जोबोद मोजां जागोन। आथिखालाव जिउ राहायारि जिउआव गोबां जौगानाय गाहाम जागोन। नखरनि मददजों गासैबो जेंनाफोरखौ फोजोबनो हागोन। नोंथाङा बन्दनि सानथांखि लानो हायो। वृश्चिक राशि। दिनैनि खरसाया हरखाबै बांनो हागौ, जायनि जाहोनाव गोसोआ गोजोन गैयै जागोन। नोंथाङा लोगोफोरजों बबेयावबा थांनो सानथांखि लानो हायो। नखरारि बिबानफोरा बांगोन। धनु राशि। गावनि सावस्रिनि फारसे गोसो हो। आथिखालाव रांखान्थियारि आयदाफोराव जौगानाय गाहाय जागोन। नोंथांनि गावारि जिउआव मोनसे खुसिनि आबहावा थागोन। फरायसाफोरा बादायलु आनजादफोराव मोजां फिथाय मोनगोन। समाजारि मान-सन्मान बांगोन। मकर राशि। दिनै नोंनि सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि आयदायाव नोंथाङा खाफाल गोनां जागोन। रांनि फैनाया बांगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों सानस्रियारि गोरोबलायैया जाथावना। नोंथाङा नखरजों बबेयावबा थांनो सानथांखि लानो हायो। कुम्भ राशि। दिनैनि साना सरासनस्रा जानो थांगासिनो दं। गथ'फोरनि सावस्रिनि थाखाय गोसोआ जिंगा सिगोन। माखासे थागिबिफोरा सम्पथिनि सायाव सोलिबाय थानाय नांलायनायनिफ्राय उदां जागोन। जिउ राहायाव मख'जाथाव जाफुंसारनायफोर थागोन। मीन राशि। दिनै आयनि गोबां फुंखाफोरनिफ्राय रां मुलाम्फा जागोन, जाय नोंनि जिउ खुंनायावबो गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा नोंथांनि जिउखौ सुखु-दुखुआव बारहोगोन। नोंथाङा जाफुंसारनायनि गोदान सिरि गाखोगोन। जिउआव गोबां गिदिर सोलायनाय फैगोन। गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।